Hello guys, welcome back to my YouTube channel. So नोंथांमोना मारै दं आसा खालामो बयबो मोजाङै दं लोगोफोर. So दिनै फुंजानि मोनसे गोदान ब्लग लाना फैलायबाय. So नोंथांमोना नायलांबाय थादो. माने आं मोनसे जायगायाव थांनो नागिरदों आरोना. अबाय थांनो नागिरदों नोंथांमोना नायलांबाय थाबानो मिथिलांगोन. So जों भिडिअखौ स्टार्ट खालामसै. Let's go. So लोगोफोर माने आङो बारिखौ नायनो थांनो नागिरदों आरोना जोंहानि पुरना बारिखौ. So नोंथांमोना देखायलांबाय थागोन आं नायलांबाय थाबानो जाबाय. So लोगोफोर फाइनालि दा आं बारियाव मोनफैबाय आरोना. So नायनो हागोन नै बेनो आरो आंनि पुरना बारिया. So नै बेफोरखौ दाखालि हाग्राखौ दानहोदोंमोन आरोना आं हाजिरा लानानै. दा एसे साफा जानानै दङ. मुलि सारनो नंदोंमोन नाथाय दाथ' गया बेदायबायना, बेनिखायनो दा मुलि सारनो हाथ'ला आरोना. मुलि सारबाथाय नोङो बेदायनायफोरा रुंग'जोबगोन ना, बेनिखायनो हाजिरा लाना दानना होबाय आरोना. नै नायलांबाय थादो लोगोफोर. लोगोफोर नायनो हागोन. ओमफ्राय नैबे एसे थाबाय आरोना दाननो. नैबे खन्द' ओरैनो माने हाजिरा मावबाय थानायाव अखा हानानै होबायना, ओमफ्राय एसेल' जाबाय, सानसेबो मावजाला. नेक्स्टआव हाजिरा लाफिननो होननानै आरोना. ओमफ्राय मालाबा बेलेग खामानिजों लागायनानै माने गय गायसननांगौ, गय गायसननानै ओमफ्राय लोगोसे बेखौबो दानो फानसै होननानै दङ आरोना दाबो. ओमफ्राय एसे अखा हाबासो माने गयखौ गायसनगोन नंगासिनो दं आरोना. ओमफ्राय नैबे नारें दंफां नोगोद थाइखायो नै लोगोफोर, एकदम 12 मासिया ब्रे ब्रेनो. नायनो हागोन लोगोफोर. नै स' लोगोफोर बेनो आरोना आंना पुरना बारिया. नायनो हागोन नै, माने बेनिफ्राय आं बैयाव शिफ्ट जाहैबाय आरोना. ओमफ्राय नायनो हागोन नै बेयावबो ओरै खुंगासिनो दं आरो दा, खुंनायनि सुरु जाबाय. ओमफ्राय नैबे मुस्रिनिफ्रायबो जे माने गोदान गायनायमोन आरोना. ओमफ्राय बे गोदान गायनायाव माने मुलि सारना होदोंमोन आरोना आङो. ओमफ्राय मुलि सारनानै दा हाग्रायाथ' अलमस्ट रानबायानो, बहुद रानखादों आरोना. नै गयफोरा इदि जाहांबाय गोदाननिया. नै लोगोफोर हाग्राया एकदम टटेलि रानजोबखादों आरोना. ओरैबायदि खारा होनानै सारखादों आङो. नायनो हागोन लोगोफोर नै. ओमफ्राय आं गय गायस्लायनो होननानै थैनाय हाखर जावखाबायमोन आरोना अलरेडि. बिदि अहाय थैदों बेखौ गायसननो होननानै माने हाखर जावखाबायमोन आरोना. नाथाय अखायानो हाला. अखा हाबाथाय माने गायसनना होनोसै बिदि नंदोंमोन आरोना. ओमफ्राय नै ओरैहाय गोजौसिम आरोना, ओरै गायसननांगौ बहुदनो. ओमफ्राय नै फुलि जावैनाय दंमोन आरोना. फुलियाबो बारा मोजां जायासै खराननि थाखायनो, दाखालि दांना होदोंमोन. नैबे गिदिर हान्जा आरोना. ओमफ्राय बेनिफ्राय ओरै गोदान बारि बानायबावदोंमोन हा थानायखौ. स' दायो मुलियाथ' सारनानै बिराद बरिया जाबाय आरोना, लांदां जाबाय. बिराद हाग्रा गोजौ जाखादोंमोन. ओमफ्राय गय गुदिखौ हाजिरा लानानै जावग्लिहोबाय, सनहोबाय आरो. ओमफ्राय गेजेरखौ मुलि सारना होबाय. हाखरखौ जावखाबायमोन आं गय गायसननो होननानै. थैदों, आंलासो जागोन. ओमफ्राय सान्दुङानो थैनाय बायदिसो. नै दासो टाइमा नै 6टा सौगोनल' जादों, 7टा जाहांसो जादों. एकदम नै 99 डिग्रिसो जाखायो बाला, थैगोनसो. ओमफ्राय लोगोफोर दा गयाथ' नै एसे गिदिर जाबाय आरोना बहुदनो. नै बेजों समान जाग'जोबबाथाय माने देरहाग'बाय आरोना सब बागान माबायाबो दंफांआबो. ओमफ्राय बैथिं माने अबेबा दाबो एसे फिसायानो दङ. बैसोआथ' जाबाय आरोना, बेयो बोसोरथाम जासिगोनलै ना, बोसोरनै जाबाय आरोना गायसिनाय बे गया गायनाया. नै एसेबां जौदों बोसोरनैयाव। ओमफ्राय
बै साइडथिं दाबो माबायाखै आरो जौआखै आरो ना एक्चुअलि हाग्रानि थाखायनो बुहुत नारसिन जादों आरो ना बे गया हाग्रायानो नोगोद जानजिसे जाखायो होमबाबो एबार मुलि सारनानै एकदम साफा खालामना होनोसै नैबे लाइना एकदम बरिया जाना दं आरो ना दा बर्थमान नै बेबायदि जाबाथाय देरहागबाय आरो ना स' नायलांबाय थादो ओमफ्राय लोगोफोर नै बे मा बुस्थु रैमालि फिथाइ लोगोफोर नै माने फिथाइ थाइदों बेखौ लांनांगोन उनाव मोनबाथाय थ' लोगोफोर भिडिअखौ नायलांबाय था आरोना ओरैनो जास्ट नोंथांमोननो शेयार खालामनो होननानै लाबाय स्किप खालामालासिनो नायलांबाय थाबानो जाबाय नै ओमफ्राय नैबे फुरना बिउटिमोन आरोना नायनो हागोन लोगोफोर ओरै दंजोबो आरो स' लोगोफोर दा जोङो बारिखौ नायखांबाय आरोना ओमफ्राय दायो जोङो थांबाय थानोसै न'आव गोबाव खालामला नायनो हागोन ओमफ्राय बे बारि गिदिरावबो एसे गेजेर गेजेर गायनांगौमोन गयखौ मानो होनबा दंफाङा देरबाय नालाय दा गेजेर गेजेर गायबाबो प्रब्लेम गैला आरो दा ओमफ्राय नैबे फुलिया इयाव दङ 6टा 7टासो बेखौबो लांनांगौ एकदम अयथासार गरमनि थाखायनो जेबो मावनो गोसो जाला थैगोनसो माबाहांबाय नै खुंहांबाय आरोना गया फैदो स' लोगोफोर दायो जों थांसै आरोना बारिया एसे गोजान जायो न'निफ्राय 1 किल'मिटारसो फैनांगौआनो आरोना बेनिखायनो सानफ्रामबो नायफैनो हाया खामानिबो थायो न'आवबो स' लोगोफोर दिनै भिडिअ एसेबांमोन आरोना स' नोंथांमोना नायना मोजां मोनदोंब्ला अनना भिडिअखौ लाइक एन्ड शेयार खालामदो आरो आंनि चेनेलाव गोदानब्ला अनना चेनेलखौ साबसक्राइब खालामनानै होबानो जाबाय स' नेक्स्ट भिडिअ थाबै लोगो मोनगोन बाय बाय